Long live, long live, long live. No Pagolin, no rest, no rest, no rest. No Pagolin, no rest, no rest, no rest. Divide Assam, 50-50. Divide Assam, 50-50. Bonsu long live, long live, long live. Berosa không xảy ra, không xảy ra, không xảy ra. Berosa không xảy ra, không xảy ra, không xảy ra. Burarini, Jai Burarini. Goodbye. ngoài trường này Jadi pasal ini lihat artis. Mohai contoh motor dari Delhi, contoh motor dari protes dalam negara. Koi kontra, peaceful demonstration. Jelau जोंनि डिमान्डआनो जाहैबाय बयबो बर' रायजो राजाफोरनि सिमां जोंनि डिमान्डआनो जाहैबाय बयबो बर' रायजो राजाफोरनि थांखि जे आलादा रायजो बड'लेण्ड जे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सिमां बेखौ जोङो साक्सेस खालामफैनो थाखाय जोङो बेयाव दिल्ली दरबाराव जों दिनै सफैदों आरो जोङो गासिबो रायजो राजाफोरखौबो जोङो बेखौनो मोनसे मेसेज हरनो नागिरदों जे नोंसिनि अननायावनो जोंनि रायजो राजाफोर जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानावमोननि अननायाव जों दिनै बेयाव सफैदों आरो जोङो दा जांख्रिखांफैदों आरो माबायाव जन्तर मन्तर दिल्लीयाव जोंनि जे बड'लेण्ड डिमान्ड बे 1987निफ्रायनो जागायजेनदों आरो फैयै फैयै गोबां न'खरफोरबो जाबोबाय 5,000नि बाराबो 5,000नि बारा सुबुंफ्रा जिउ सेक्रिफाइस खालामनानै बे आन्दलननि थाखाय गोबां सेक्रिफाइस खालामनानै बे आन्दलनखौ जाफुंहोनो थाखाय बेनि जे आन्दलननि थांखि बेखौ जाफुंहोनो थाखाय आलादा रायजो जाफुंहोनो थाखाय सेक्रिफाइस खालामदों नाथाय जोंहा माखासे कनस्पिरेटरफोर दङ जोंनि एगेन्स्ट जे जोंनि बर' सुबुंफोरखौ जों जे सिंगेल लार्जेस्ट ट्राइब अभार नर्थ इस्टआवनो जोंखौ माखासे मेगन साग्राफोर दङ जायनि जाहोनाव जोंनि बिदा फंबायफोरखौ सेपारेट खालामनानै आलादा रायजोनि जे डिमान्ड बेखौ फेलें खालामनो गुबुंले खालामनो थाखाय नाजागासिनो नाथाय जोङो बै सुथुरफोरखौ बै कनस्पिरेटरफोरखौ जोङो साबधान खालामनो नाजायो जे जों दानि सुबुं दानि जे गोदान जेनेरेसन जों बर'फोर जे बनसुनि महर लानानै जे आवगायबोदों जे आलादा रायजो सेपारेट स्टेटखौ जाहोनो थाखाय मोगथां महराव जाहोनो थाखाय जों जे आवगायबोदों बेखौ राव कनस्पिरेटर राव मेगन साग्रा बा सोलो बाहायग्राफ्रा जोंखौ फेलें खालामनो हानाय नङा गोसो गोरबोजों गोसोनि गोथौ गोरबोजों आङो बेखौ लुबैयो जे जोंनि जे बिदा फंबाय गावस्रानाय मोनसे न'खराव सासे बिदाया जुदि न'खरनि मोजां थाखाय खामानि मावगासिनो दा बेवहाय फंबायाबो जुदि न'खरनि मोजां थाखाय मावोब्ला बे बिराद मोजां न'खर जागोन आरो आं सानो दा दिनै जोंनि बिदामोनहा जोंनि जे जोंनि आलादा संगठनफोर जाय बड'लेण्ड बिग्रा संगठनफोर दा बिसोरो मेंथ'नानै जे जिरायथ'दों दा जों फंबायफ्रा बनसुआ जोङो दा बर'नि सिमांनि थाखाय जोङो दावगानानै जोंनि बिसिनि सिमां बिसिनिबो सिमाङानो होननांगोन बिसिनिबो सिमां बड'लेण्डआ जाहैबाय सारा भारतआव बा सारा बिश्वआव जाय बर'फोर दङ बिसिनिबो सिमांखा दा बिसोर जे जिरायथ'दों दा जों बिसिनि जिरायथ'नाय समाव जे जों बोलो होनानै आरोबाव जोंनि आन्दलनखौबो आरोबाव आगानसे नारहरबावनो हायो नामा बेखौ जों नाजादों बनसुआ आरो जों खावलायो जोंनि मान गोनां बर'नि दैदेनगिरिफोरखौबो जोङो खावलायो जे फै लोगोसे सम जाबानो जों खौसे जाबाय आंहाबो मोनसे आसा दंखायो जे बर'नि गोबां संगठनफोर जायानो जाथों
मोनसे लामायाव फैनानै बयबो ज' जाफैफिननानै बे जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांनि थाखाय आरोबाव लोगोसे नांफिनबावगोन बेखौ आं आसा दङ आरो आं बेखौ थैनायनि सिगां नुखागोन होननानै आंहा आसा दङ। आं बे जायगानिफ्राय भारत सरकारखौ बेखौ खावलायनो नाजायो जे जोङो जाहैबाय भारतनिनो इन्डिजिनियास मानसि, जोङो जाहैबाय भारतनिनो नागरिक। दा जोंथ' बबेबा आफ्रिकायाव माबा गियाखै, बबेबा माबायाव गियाखै, जों भारतआवनो जों मोजां मथन रायजो जादों होननानै जों बड'लेण्ड बिदों। दा जोंनि डिमान्डखौ थाबैनो इमिडियेटलि माने फुलफिल खालामना होनांगौ भारत सरकारा, केन्द्र सरकारा। आरो भारतखौ जेसेबां माने बर'खौ जेसेबां मोजां मोनो, भारतखौ जों बेसेबां मोजां मोनो इन्डियानि गेजेराव जों स्टेटजोंथ' दा जों बेखौनो बुंनो सानो जे जोंथ' मालाय नङा, न'आवनो जों मोनसे खथा रुम लुगैदों बेल'सो। जोंथ' आलादा न' लुनो बा गावस्रानो जों लुगैयाखै, जोंथ' जुदा जानो लुगैयाखै। जों मोनसे न'खरावनो सेपारेट जोंनि मोनसे बेडरुम थाथों, सेपारेट रुम थाथों, जों थानो हानाय बेखौसो जों लुगैदों।